खुलुमबाय आं दिनै जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि जै मोनसे गोनां कन्टेन्ट सावरायथाय लानानै फैदों। बे सावरायथायाव आं स्पेशली बीपीएफ पार्टी आरो इउपिपिएलनि गेजेराव जानाय दाङाबाजिखौ बेस खालामनानै सावरायनो नाजानाय जादों। आथिखालाव बीटीसी ओनसोलाव बीपीएफ आरो इउपिपिएलआ जेरैखि जाया सासनाव फैनानै बीटीसीखौ दखल खालामनायनि सिमांखौ लानानै आथिखालाव नारा नाथा जुजिलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय गणतन्त्रआव बयहाबो राजखान्थियाव बाहागो लानानै राजखान्थियारि भाबै गावनि गोबौ मेलेम आरो गोथार सानस्रि मुस्रिखौ लानानै गुसु मेलेमजों दावहा नांनानै बिसायख'थिखौ देरहानाया बियो गणतन्त्रनि मोनसे खान्थि। बे खान्थिखौ सिफायनानै आथिखालाव गोजोननि गिजि दल दामबाय थानाय बिथां प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि माखासे सामसाफ्रा माखासे लाइमोनफ्रा दिनै बावखुंग्रि बियाब आरो क'क्राझार ओनसोलफ्राव बायदि गाज्रि जाथाय खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बियो जोंनि थाखाय खोब लाजिनांथावना खोथा। एफाबां मानि दिनै 21st सेन्चुरिनि उनावबो बर'फ्रा दिनै सिखा रुवा थखन हाथुरा लानानै सोरबाया सोरखौबा सोरनिबा गारिखौ देख्रुबनाय, सोरखौबा सिखाजों दानख्लाबनाय, सोरखौबा बुथारनो सिगिनाय, बेफोरबादि थासारिया खेबफ्रोमबो बीटीसी इलेक्शनाव जाबाय थायो। बियो खोब लाजिनांथावना खोथा। आरो थांनाय बुब्लिफ्राव ससियेल मिडियायाव फेरेंगानिफ्राय जइन जानाय सानैसो सेंग्राफ्रा बुंखादोंमोन जोंनो फेरेंगानि गुन्दागिरि खालामग्रा सुबुंमोन आरो फेरेंगा थिननाय मथैनो जोङो बे ओनसोलाव फेरेंगानि समस्ति ओनसोलफ्राव दुथां हाबाफारिखौ मावोमोन होननानै बिथांमोना रोखा गावसिनि सांबादिकफ्रा खौरांगिरिफ्रा सोंनायाव बिथांमोना बेफोर खोथाखौ फोरमायखादोंमोन। दिनै बे खोथाया रोखा जाबायदि फेरेंगाया जेरैखि जाया बावखुंग्रि आरो निसिमायाव जा खेला गेलेनो थांगासिनो दङ, बिथाङा गावनि समस्तिखौ गारनानै दिनै गुबुन समस्तियाव थांनानै सालानि सासे सुबुङा थांनानै बे ओनसोलनि गोजों आबहावाखौ गाज्रि थासारि खालामहैबाय दङ। बावहाय बावखुंग्रि बियाबनि गासै नोगोरारि आरो निसिमानि रायजो राजाफ्रा खौसे जानायनि गोनांथि दङ। गावनि ओनसोलनि बिजाथिखौ मदद खालामनानै जेरैखि जाया देरहासार खालामनानै गावनि ओनसोल आरो जायगाखौ दिनै जौगाखांहोनायनि गोनांथि दङ। बिथांमोना गुबुन जायगानिफ्राय थांनानै दिनै क'क्राझार बायदि ओनसोलाव दावराव दावसि खालामनायखौ क'क्राझारनि मानसिया सहायना थानायनि गोनांथि गैया। रायजो राजाफ्रा बिथांमोनजों सिखा रुवा थखन जं लानानै दावहा नांनायनि खोथा गैया। जोङो आइफवालि दालां सेराव थानाय बीपीएफनि जि केम्पआव जि गाग्लोबनाय इउपिपिएलनि माखासे गुन्दागिरिफ्रा थांनानै सिखाजों दानख्लाबहैनाय, गंनै गंथाम गारिखौ बुफायनाय आरो बीपीएफ दोलोनि मावखुलियाव जाबादि गाग्लोबनानै मोनसे गिथावना थासारि बे ओनसोलाव सोमजिहोबाय, बियो सोरनि दैदेननायाव जादों दा बेखौ रोखा जाबाय। आरो बिथां फेरेंगानि बिजामादैजों लोगोसे सानै सुबुंखौबो हमनाय जाबाय। नाथाय बिनि अनगायैबो माखासे भिडिअ फुटेजाव जाबादि सिगि सग लावथि थखन थानानै बीपीएफनि गारिखौ बुफायनाय जाथाया ससियेल मिडियायाव दा गोसारगासिनो दं, बेफोरबायदि जानो नाङा। मानोना नोंथांमोनखौ जुदि मोजां मोनदोंब्ला रायजो राजाफ्रा नोंथांमोननो भट होगोन आरो बीपीएफखौ मोजां मोनदोंबा बीपीएफनो बिथांमोना भट होगोन आरो बेखौ नोंथांमोना सिखा रुवा जं थखन हाथुरा लानानै सिगिब्लाबो रायजो राजानि गोसोखौ जै खालामनो हानाय नङा। मानोना भट होनाया गावनि मोन्थाय, बेखौ सेख'नानै नों ट्रेक्टराव हो, नों बीपीएफआव हो होननानै बुंनो हाया। बयहाबो गाव गाव मोजां मोननाय केन्डिडेट्सआ थायो। बे केन्डिडेटफोरनो भट होनाया गाव गावनि मोन्थाय। दा स्पेशली जोंनि बर' कमिउनिटिनि गेजेराव दासिमबो आब्रा आब्रि साननाय आखु आरो माखासे सेक्सननि मानसिफोरखौ थाखानि लालच दिन्थिनानै लुबैथि दिन्थिनानै 1000, 2000, 3000, 5000, 10000 होनानै खायसे हान्जाफोरनो खायसे सेंग्रा लाइमोनफोरनो गाज्रि थासारि मावनो होनाय थासारिया जोंनि माखासे गाज्रि आखुनि नेताफोरनियाव दङ। स्पेशली बे आखुखौ
जोङो बांसिनैनो बिथां प्रमद बर'आ बिटिआर एग्रिमेन्ट जानायनि उनाव बिटिसि आव गोजोन थासारिखौ जों लाबोबाय आरो गोजोन थासारियाव लाबोनायनि जाउनाव दिनै बयबो रायजो राजाफ्रा हर सान मैगं थाइगं हटेल बाजार खुलिनो हादों होननानै थेबखां खोथा बुंबोबाय थानायखौ जों नुदोंमोन। नाथाय नुनो मोनबाय बिथांमोना गोजोननि गिजि दल दामै दामै दिनै बिथांमोना फरायफुनाय लाइमोनफोरखौ बाहायनानै दिनै गाज्रि थासारि जोंनि बिटिसि ओनसोलाव जाबाय दं आरो सोलै बुद्धि माब्रै बिटिसिखौ इउपिपिएलआ दखल खालामनानै सरकार दानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावबाय थानायखौ नुदों। नाथाय जियानो जा बिथांमोना गावसिनि पार्टिखौ डेभेलप खालामनो गोसो दंब्ला बिथांमोना गुसु मेलेमजों रायजो राजाखौ बुजाय आजाय खालामनानै इलेक्सनखौ गेलेनो हायो। नाथाय बेफोरबादि सिगि सग' खालामनानै आरो माखासे लाइमोनफोरखौ थाखा फैसा होनानै बेफोरबादि गाज्रि थासारि दिनै आइ फवालि दालांनि सेराव थानाय बिपिएफ केम्पखौ गाग्लोबबाय। बेबादिनो गोबां ओनसोलफ्राव बिथांमोननि केन्डिडेटफोरनि थिननायाव गाज्रि थासारिया आथिखालाव जाबाय दं। रायजो राजाफ्रा गिनो नाङा आरो बिथांमोनजों दावहा नांनायनि गोनांथिया गैया। आदुवानि एंखोरबारियाव संख्रिनि आबाद मावनाया जेबो बेसेन थाया। मानोना लाथिखौ बिथांमोना दिनै थुंग्रि सिबबाय दं। लाथिखौ थुंग्रि सिबनानै मा जानो आरो गावजों गाव थासारिखौ गुबुंले खालामनानै दि भटआव देरहासार जानो हायो बे नङा। नाथाय रायजो राजाफ्रा जेसेबां सिगि सग' खालामगोन बै केन्डिडेटनि सायाव साननाय फैगोन आरो बे केन्डिडेटआ रायजो राजानि मोजां मावगोन ना गाज्रि मावगोन बेखौ नोजोरथि होनानै रायजो राजाफ्रा बिबेक भट होनानै बे ओनसोलनि मोजां खामानि मावगोन बायदि बिजाथिनो भट होगोन आरो जाय बिथांमोननो भट होगोन होननानै दिनैनि थासारियाव साननानै दंमोन बिथांमोननि भटआ बिभाजन थामहिनबा दानख' जाबायसो दङ आरो बिथांमोना जेसेबां बेफोरबायदि गुन्दागिरि खालामबाय थागोन गामि ओनसोलफ्राव हाबनानै बिथांमोननि भटआ माइनाससो जालांबाय थागोन प्लास जानाय नङा। दा बे थासारिखौनो बिथांमोना दा दिन्थिबाय दं। बिथांमोना मिथिखाबायदि बे खेबाव बिपिएफआनो जेरैखि जाया बिपिएफखौ रायजो राजाफ्रा दिनै लुबैदों। दिनै हाजार लाख सुबुंफ्रा सुबुंनि दैबाना बोहैहोनानै बिथां हाग्रामा महिलारिखौनो बिटिसिनि चिफ जाफिननांगौ आरो बे 5 बोसोराव बिटिसिखौ दिनै प्रमद बर'आ लरग' थरग' खालामबाय आरो बिटिसिनि हरनाय माखासे थाखा फैसाखौ मिस इउज खालामनानै बिथांमोना दिनै लाख कौटि थाखानि बिगोमा जाबाय आरो रायजो राजानि लामा दालां स्कुल कलेजफोरखौ आरो लाइमोनफोरखौ जाबादि साख्रियाव सोनांगौमोन बेफोरबायदि सोनो हायाखिसै। बिथांमोना खालि जाख्ल'नाय आरो थगायनाय खोथा बुंनानै दिनैनि लाइमोनखौ थगायबोबाय। बेनिखायनो जोंनि जाखांफुनाय फरायसा लाइमोनफ्राबो साननायनि गोनांथि दं। बिथांमोननि थाखानि लालच खिन्थिनानै नोंथांमोना जुदि गोरोन्थि लामाजों थांग्रा सुबुंखौ जुदि भट होनानै देरहासार खालामनानै बिटिसिनि सासन गादिखौ लानो होयोब्ला बे 22 माहारिनि जि साननाय हास्थायनाय जि सिमां आरो बर'नि जि थामोनथा बे गैया जालांगोन। दा नुनो मोनबाय बिथां प्रमद बर'आ बुंथावै मुं लाथावै फरायसा आफादफोरखौ बाहायनानै दिनै थोंजोङै गार्जेनफोरखौ एवारनेस मिटिं खुंनानै इउपिपिएलनो भट होनो थाखाय थिरांथा खालामबाय। बेबो जोंनि बर' हारिनि थाखाय खोब लाजिनांथावना खोथा। दिनै बे मख'थावै फरायसा आफादा दिनैनि बुब्लियाव दिनै गुबुन माहारिनि मानसिनो भट बिनानै होबाय आरो बे आफादनि जि संबिजिरखौ बिथांमोना मानहानि खालामबाय। बे जोंनि थाखाय दुखुनांथावना आरो जाय सुबुङा दुलाराय फरायसा आफादखौ थगायनानैनो गावनि डिग्रीखौ गाव BA पास एबा BSc होननानै बुंना लानानै दिनै बर' जातिखौ 11 बोसोर बिथाङा आफादगिरि जानानै दि बर' जातिखौ थगायबोबाय आरो हादोर दाबिनायनि नामाव बिथाङा दिनै कौटि थाखानि बिगोमा जाबाय। नाथाय गावनि जि शपथनामा एफिडेविट खालामनायाव बिथाङा गावनि माखासे धोन सम्पतिखौ सिखोमानानै दोनदों आरो बेनि सायाव माखासे सांबादिकफ्रा तदन्त खालामनानै बिथांनि सम्पतिखौ आथिखालाव सोराङाव लाबोबाय दङ आरो सासे बिजाथि जायोब्ला गावनि सम्पति जेसेबां दं बेखौ दिन्थिनांगौ जायो। बेखौ दिन्थियाबासिनो प्रमद बर'आ इलेक्सनाव नमिनेशन होबाय आरो बे नमिनेशना दिनैनि बुब्लियाव बिथांनि सायाव गभर्नमेन्टआ माबादि इनिशिएटिभ लायो बियो उननि बुब्लि। खोब दुखुनांथावना खोथा। दिनैनि बुब्लियाव जोङो
रायजो राजाफ्रा मिथिगौ BTC खौ सोर लाबोदोंमोन आरो BTC खौ लाबोनायनि उनाव दिनैनि थासारियाव बर'फ्रा माबादि जौगानाय फैखो बेखौ रायजो राजाफ्रा बुजिगौ। दिनै गहपुर ओनसोलनि रायजो राजाफोरखौबो बिथांमोना मिसलिडिं खालामबाय थादों। बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो गहपुर ओनसोलावबो रांखान्थियारि अनसुंथाइ लामा दालांफ्रा सोरजागोन बादि गामिफ्राव सहैनांगौमोन। बेफोर थाखाफोरखौ मिस इउज खालामनानै बिथांमोना गाव गावनि हा हु गारि घोड़ा बायनायावसो बिथांमोना बाहायनायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा आमाय मोनबाय। बे 5 बोसोराव बिथांमोना जाबादि साख्रिनि नामाव कारापसन खालामबाय, बर'नि हा हुखौ रैखाथि होनो हायाखै आरो जोंनि BTC नि माखासे गोहोफोरखौ हमथाना लाखिनो हायाखै। गोबां बिथिङाव बिथां प्रमद बर' थामहिनबा UPPL लिडारफ्रा फेलें जादों। बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा UPPLखौ जोगारनानै दिनै BPF हानजायाव लोब लोब हाबफैदों आरो हाग्रामा महिलारियानो BTC खौ लाबोदों आरो बिथांनि आखाइजोंनो BTC नि आबुं महरा दादों आरो जेथिं नायो बिथिंनो हाग्रामा महिलारि लुलांनाय स्कुल कलेज दालां कलेज इउनिभार्सिटी अफिस आदालत गासैखौबो नुनो मोनो। दा खालि बिथांमोना बुंबाय थायो 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै होननानै। दा फेरेंगा उरखाव रोनगोरा आरो राकेश ब्रह्म मोननि जि नंखाय सोलो बाहायनानै रायजो राजाफोरखौ थगायनानै BTC खौ सासन खालामनो नाजानायखौ दिनैनि बुब्लियाव बयबो रायजो राजाफ्रा मिथिसिगौ। बेनिखायनो बिथांमोननि गोदै रावाव गब'नो नाङा। बिथांमोना दिनै बर' जातिखौ सिलिंखार खालामबाय। BTR नि नामाव दिनै दाजाबनाय आरो दानख'नाय जि थासारिखौ लानानै BTC खौ धंस खालामनायनि जि षड़यन्त्र खालामबाय बेयो खोब दुखुनांथावना। आरो BTR एकर्डनि जोहै सेपारेट स्टेट अफ बड'सखौ दिनै बिथांमोना नागारबोबाय आरो बिथांमोना फाइनेल कम्प्रेहेन्सिभ सल्युशन अफ बड' होननानै लिरना लाबोनानै आसामनि गोजोन गोरोबथाखौ लानानै बिथांमोना BTR एकर्डखौ खालामनाय जादों होननानै बिथांमोननि दफाफ्राव लिरनानै लाबोदों। बेयो जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना। जोंनि जोनोमजों फैफानाय थै आरो गोलोमदै नांनाय जोंनि बड'फानि जि सिमां आलादा हादोरखौबो बिथांमोना दिनै नागारबोबाय। बिथांमोना दिनै खालि धोनि जानायनि सिमांखौल' नुदों आरो माबोरै धोनि जानो हायो आरो रायजो राजाफोरखौ बोरमा अमा सैमाफोर बादि बाहायनानै सिगिनानै माबोरै इलेक्सनाव देरहासार जानानै फिन गावसोरो लाखनिफ्राय कर'रपतिनिफ्राय मिलनारि जाहैनो हायो बेफोरबादि मिजिं लानानैल' खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो जोङो दुथां आखुनि नेताफोरखौ दिनै सिनायनायनि गोनांथि दङ। दा भिडिअ फुटेजनि जोहै नोंथांमोना नुबाय दिनैनि मुगाया ससियेल मिडिया आरो इउटुब कालारिं टिभिनि मुगा। बे मुगायाव गासैबो जानाय जाथायफोरखौ सानसेनि गेजेराव नुनो मोनो। दा बेफोर जाथायनि गेजेरजों बबेबादि भिडिअ फुटेजाव सोरबायदि मानसिया मा खामानि मावग्रोदों मा खामानि मावग्राखै बेनि रोखा फोरमानखौ जों दिनै नुनो मोनबाय। बेनिखायनो रायजो राजाफ्रा निसिमानि रायजो राजा, बावखुंग्रिनि रायजो राजा, चिरां दुवारनि रायजो राजा आरो दतमानि रायजो राजाफ्रा UPPLनि केन्डिडेटफोरनि जि आखल आखु बेखौ नोजोर होनानै खामानि मावनायनि गोनांथि दं। मानोना चिरां आरो बाक्सानिफ्राय सानैसो नेताफ्रा बे क'क्राझार बादि बर'नि उथुमाय जायगायाव थांनानै दिनै दावराव दावसि खालामबाय दङ। बेनिखायनो क'क्राझार ओनसोलनि रायजो राजाफ्रा खोब मेलेम गोनां होननानै जों सानो। दा बेनिखायनो क'क्राझार बादि ओनसोलाव दिनै मालाय डिस्ट्रिक्टनि मालाय समितिनि मानसिफ्रा थांनानै हायेर जाहैनानै क'क्राझारनि रायजो राजाफोरखौ सासन खालामनो ओंखारनाया एबा थांनाया खोब दुखुनांथावना खोथा। आरो क'क्राझार बादि ओनसोलाव थांनानै क'क्राझारनि मेलेमजिबि सुबुंफोरखौ बुजायनानै गावनि पकेटाव सोनानै फैबाय थानाय 22 सेप्तेम्बराव जानो गोनां BTC इलेक्सन देरहासार जानानै BTC खौ सासन खालामनायनि जि षड़यन्त्र फान्दायनाय सोलो बाहायगासिनो दङ। बिथांमोननि थगायसुला आरो दुथां आखुखौ दिनै बयबो रायजो राजाफ्रा मिथिसिगौ। दिनै गोबां जायगाफ्रावनो UPPL नेताफोरखौ होस्रांजानाय रायजो राजाफोरजों ग बेक होनाय थासारिखौ जों नुनो मोनदों। इभेन आगुनि डिपुटि चिफ आरो केबिनेट मन्थ्रि जानाय चन्दन ब्रह्मआ दिनै दाब दाब जायगायाव गावनि समस्थियाव होखारजानायखौबो जों नुनो मोनदों। आरो रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव फोथायनाया गैला। मानोना बिथांमोना गावसिनि दोहोन दौल'खौ हाजो
फोरबादि अख्रां नांगा नांगा खालामबाय आरो जोंनो हरनाय थाखा फैसाखौ बिथांमोना बाहायनानै दिनै रोहो रोहो कम्पानि हा हु गोबां जायगाफ्राव लानानै दालान लुबाय। दिनै जोंनि बिदा फंबायनि थै आरो गोलोमदै गारनानै मोननाय बे बिटिसिखौ बिथांमोना थेर बेथेर खालामगासिनो दं। बिटिआर होननाय जेबो बेसाद गैया, बियो खालि बिटिडिखौ खालि एरिया एक्सटेंशन 86 गहपुर सनितपुरनि जि गामिफ्रा सोसनजादों बेनि अनगायै जेबो जोंहा मुलाम्फा जायाखै आरो बिथांमोननि जि एकर्डआव लिरनानै लाबोनाय गंसेबो फसंथान आरो जौगालु हाबाफारिफ्रा दिनै जाफुङाखै। बेनिफ्रायनो मिथिनो मोनो बिथांमोना 5 बोसोरनि गेजेराव बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो हायैआनो बिथांमोननि उइक पइन्ट आरो दिनै बिथांमोना फिन बिटिसिआव सासन खालामनानै बे फैगौ समफ्राव बिटिआरनि दफाखौ आबुं खालामनो हागोन बेखौ जों मिजिंथिनो हाया। बिथांमोना दिनै जाख्ल'नाय थगायनाय सोबख'नाय खालसाजों फैनानै मानसिखौ सिगि सग' खालामनानै सिखा रुवा देगार लानानै थखन लानानै मानसिखौ मोसौ सैमाफोर अमाफोर बादि जोंनि भटार्सफोरखौ दिनै सिगिनानै भट लानानै देरहासार जानो नाजानाय बिथां फेरेंगाखौ दिनै रायजो राजाफ्रा सिनायबाय आरो बिथांनि गुबै आखुआ दिनै नुजाथिबाय। बिथाङा दिनै गोजोननि खोथा बुङै बुङै बिथांमोना दिनै बर' रायजो राजानि गेजेराव गोजोन थासारिखौ सिफायगासिनो दं। बेनिखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोननि गुन्दागिरि खालामनायखौ गिनो नाङा। नोंथांमोना सिरि सिरि नोंथांमोननि भटखौ हो आरो नोंथांमोननि नांनाय बिजाथिफोरखौ नोंथांमोना देरहासार खालाम। मानोना दुथां सुबुङा बबे समाव बबे बुब्लियाव मा जागोन बियो गावनो हमनो हानाय नङा। दा जोङो 100 200 400 500 5000 10,000 थाखानि थाखायनो जोङो जुनादफोर बादि बाहायजानानै गावजों गाव बुलाय सोलाय दानथारलायनाय गारि मटर न' बां सावलायनो ओंखारनाय केम्पिंआव ओंखारलायनो हायि बेफोर गणतन्त्रनि मोनसे नमुना नङा। बेनिखायनो जोंनि रायजो राजाफ्रा खोब साग्रिद जानायनि खोथा दं। जों बिथांमोननि दाहोना नङा, बिथांमोननि जों रुवाथि नङा, बिथांमोनजों सिगि सग' खालामजानो बोरमा अमाफोर बायदि खोमायाव खेबनानै जों बिथांमोननो भट होनो। बेनिखायनो रायजो राजाफ्रा सांग्रां जा। सालानि सुबुङा मालाबाबो बै ओनसोलनि जौगानायखौ लाबोगोन बे नङा। बिथां उरखाव गोरा ब्रह्मआ सापागुरि समस्तियाव फैनानै दिनै जाबादि जौगानाय खालामनांगौमोन बेखौ जौगानो हायाखै। दा सापागुरि समस्तिनि रायजो राजाफ्राबो बुजिबायदि इउपिपिएलनि जानानै हायर जाफैनाय बिथां उरखाव गोराया बाक्सा जिल्लायाव मोनबो जौगालुनि हाबाखौ मावनो हायाखै। दा बिनिफ्राय जों फोरमान मोनो हायर जानाय सुबुङा मालाबाबो बै समस्तिनि मोजां एबा जौगानायखौ लुबैया। बिथांमोना माबोरै बै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ थगाय थुसि खालामनानै गाव गादियाव जनो हायो बेखौनो नोजोर बोयो आरो गावनि मुलाम्फाखौ आदाय खालामनो नाजायो। बेनिखायनो क'क्राझार ओनसोलनि रायजो राजाफ्रा आथिखालाव खोब मोजां रल लानायनि गोनांथि दङ। मानोना बर' जातिनि जौगानाय आरो गोग्लैसोनायनि साबिखाथिया क'क्राझार जिल्लानि मानसिनि आखायावनो बांसिनै लामा नायो। बेनिखायनो आथिखालाव बिजि थासारि जादों बे थासारिया निमाहा होथावना नङा। बिनि सायाव पुलिस मिलिटारिफ्रा इनभेस्टिगेसन खालामनानै बै दुथां सुबुंफोर थाबैनो हमनांगौ आरो हमनायनि जै बिथांमोनखौ आयेन खान्थि बादियै बिथांमोनखौ साजा होनांगौ आरो बिथांमोना जुदि हमजानायनि उनाव जाबादि थासारियाव बिथांमोना भुगिनांगोन आरो बिथांमोना जुदि फरायनाय लाइमोनबा बिथांमोननि इयुना खोमसि जागोन। मानोना बिथांमोना पुलिसजों हमजानाय लोगो लोगो बिथांमोननि सोलेराव दागो नांगोन आरो दागो नाङोब्ला बिथांमोना पुलिस मिलिटारि आरो बायदि साख्रि मावनायफ्राव मोगा मोगि जानायाव गोबां खहा जागोन आरो साख्रिखौ मोननाय नङा। दा बेनिखायनो जोंनि लाइमोनफ्राबो सोरनिबा थोननायाव गुदुं गुसु सानाबासिनो गाज्रि थासारिजों लोब्बा लानानै खामानि मावनो नाङा। मिजिंथियो बिपिएफआनो जा बा इउपिपिएलआनो जा गुबुन पार्टिनि हान्जायानो जा जोङो मोजां भाबै केम्पिं खालामलायनानै रायजो राजाफोरखौ बुजायलाय आरो गावनि मोन्थाइफोरखौ लानो नाजा आरो गावनि जि मिशन भिजनफोरखौ रायजोनो फोरमायलाय। बेफोरबायदि सिखा रुवा जं हाथुरा लालायनानै गावजों गाव गारि मटर बुफायनाय बबेबा केम्पिंनि सियार बायदिसिना सावनाय बेफोर थासारिया खोब दुखुनांथावना थासारि आरो बे थासारिया आथिखालनि बर'नि गेजेराव जानो नाङामोन बेबायदि जाबाय आरो फैबाय थानाय समफ्राव जाहाथे बेफोरबायदि थासारिया आरो गुबुंलेसिम जालाङा बेखौ नोजोर थिबोनानै रायजो राजाफ्राबो सामलायनायनि गोनांथि दङ आरो आसाम गभर्नमेन्टआबो बिनि सायाव मोजां इनिशिएटिभ लानानै
बर' ओनसोलफ्राव पेट्रलिं खालामनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। नङाब्ला इनोसेन्ट सुबुंफ्रा सोरनिबा बोलि जानानै जिउ खहा जागोन। मानोना लिडारफ्रा 5 बोसोरनि गेजेराव फैयो आरो 5 बोसोरनि गेजेराव बिथांमोननि गादिया जोबो। नाथाय सोरनिबा जिउआ बे लिडारफोरनि थुनज्लायनायावनो सिलिंखार जायोब्ला बिसोरनि न'खरखौ फोथांनाय आरो बिथांनि जि सिमां बे सिमाङा फेलें जागोन। बेनिखायनो हागौ होननानै इलेक्सनाव बारसोमनानै गाज्रि थासारिजों लोब्बा लानानै खामानि मावनो नाङा। नोंथाङा जेब्ला जोबथेसालियाव थांगोन, इलेक्सन बायनायनि उनाव नोंथांखौ नायफिनग्रा रावबो फैनाय नङा। अब्ला नोंथाङा जोबथेसालियाव थानानै खोमसि न'नि रुम सिङाव थानानै नोंथाङा जिउ खुंनांगोन। अब्लासो नोंथाङा मिथिगोन नोंथांनि जि दादागिरि खालामनानै बेफोरबायदि खामानि मावनायनि फिथाइया मा जाखो। बेनिखायनो जोंनि बिटिसि ओनसोलाव फैबाय थानाय बुब्लियाव बिथां रनजित फेरेंगा बसुमतारिनि थिननायाव आथिखालाव बिटिसिआव गुदुं थासारिया जाबाय दं। बे गुदुं थासारिया फिन आरो फैफिननो हाया। बिनि सायाव जोंनि बिटिसि ओनसोलाव बाहागो लानाय गोबां दोलोनि बिजाथिफ्रा ज' जानानै बिनि सायाव इनिशिएटिभ लानो थाखाय थानाखौ खावलायनांगौ आरो डिसिखौ खावलायनांगौ। डिसिखौ खावलायनायनि जोहै बिथांमोनखौ माबोरै कन्ट्रलाव लाबोनो हायो बेखौ बयबो खामानि मावबा जानो हागौ बेफोरबायदि गुन्डागिरि खालामनाया जोबस्रांलांगोन होननानै आं सानो। फैबाय थानाय बुब्लियाव जाहाथे बिदि थासारिया दाजाथों बेखौ नोजोरथि बोनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।